सेंग्रा नों बबेनि बानलु बोदोनलै बानलु बोदोनाबो सिफ्लेना जायोबा बाथोन जायो बेखौ नोंसोर मिथिया नामाब्रा हायोब्ला खाथियाव फैलाय share ama danibo 설문 빌라이 जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय और एक बकरी आ गया मरने के लिए आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा नों बेफोरखौ मा खालामखोमादों आंनि अननायाव अराय समनि थाबाय थागोन आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो निश्चय मोजां मोनदों होननानै बुंनांगोन बे फार्स्ट टाइम नङा आरएन फिल्म्स प्रडाक्शनावहाय आंना मिउजिक भिडिअ अलरेडि मुभि खालामनायनि सिगां मावखांबोबाय स' मोजां एक्सपिरियेन्स दङमोन बेखायनो मुभि खालामनायनि जिहेतु बिथाङा बुंबाय आंखौ अब्लाना आं सानबाय कि आंबो बिराद एक्साइटेड जाबाय आरो जिहेतु मोजाङैनो जोङो 2 मान्थ्सनि गेजेरावनो मोजाङै कमप्लिट खालामजोब्बाय शुटिंखौ आरो नै मोजाङैनो मोजां दिनैहाय नोंथांमोना ट्रेलारखौबो नुनो मोनबाय आरो ओमफ्राय थाबैनो रिलिजबो जागोन आरो 30 आगस्टआवहाय खावलायनायाथ' सिगां जेरैबायदि खावलायबोदों थिग बेफोरबायदिनो दिनै जिहेतु आरएन फिल्म्स प्रडाक्शननिफ्राय जा थैसाम 2 मुभि ओंखारदों बेखौ नोंथांमोना बयबो साखाथियाव थानाय सिनेमा हलावबो नोंथांमोना नुनो मोनगोन गिबियावनो आरो बिनि उनावहाय जेब्लानोखि दुर्गा फुजा लोक्षि फुजा बा जेसेबांखिनि अकेजन दंबावो फेस्टिभेल दङ स' बेफोरावहाय प्रग्राम लानाय जायो नालाय जोंना बर'निया मुभि दिन्थिनायनि स' बेयावहाय नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैबानो जाबाय जोंखौ सापर्ट होबानो जाबाय आरो स्पेसियेलि बिथाङा गोबावनि उनाव जिहेतु जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय कमबेक जादों स' बिथांखौ मोजां रेसपन्स होबानो जाबाय सिगां जेरैबायदि बिथांनि मुभिखौ बयबो लैहोर लैहोर थांनानै नायो स' एबारबो बिदिनो नोंथांमोना जोंखौ अनसायगोन होननानै आसा खालामबाय आरो बानलु बोदोनाबो सिफ्लेना जायोबा बाथोन जायो बेखौ नोंसोर मिथिया नामाब्रा हायोब्ला खाथियाव फैलाय